खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो Board of Secondary Education आसाम सेबाया 2022 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आनजाद आरो AHM आनजादनि थाखाय रुटिन फोसावबाय मेट्रिक आनजाद आरो AHM आनजादा 15 मार्च 2022 मायथाइनिफ्राय जागायजेनगोन आरो 31 मार्च 2022 मायथाइयाव जोबहैगोन बेनि प्रेक्टिकेल आनजादा 4 आरो 5 मार्चआव जागोन मेट्रिक आनजाद आरो AHM आनजादनि रुटिनखौ आबुङै नायनोब्ला सेबानि अफिसियेल वेबसाइट sbbodonews आव थांनानै नायहैनो हागोन गोदानै बर' फरायसा आफाद दानो नागिरनायखौ लानानै मिरु एबसुनि बुंथिगिरि जनक उजिर बिथांजों लोगोसे एबसुनि माखासे दैदेनगिरि बिथांमोननि खौरांगिरि मेल बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला चिराङाव थानाय हिमालय हटेलाव दिनै इउनाइटेड बड' पिपल्स फराम गोदान आफाद दानायनि गेजेरजों बर' फरायसा आफाद दानायनि सायाव सावरायलायगोन बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बुंथिदों दि गुबुन गुबुन आफाद राजखान्थि दोलो बायदि दानायाव बुंनो गोनां जेबो गैया नाथाय गोदानै बर' फरायसा आफाद दानानै गावस्रा होनो नागिरनाय आरो समाजाव दुंहाव थासारि सोमजिहोनो नागिरनायनिफ्राय गोजानाव थानो नांगौ होननानै खावलायो आरो गोदानै बर' फरायसा आफाद दानायजों जुदि दावराव दावसि थै बोहैलायनाय जायोब्ला बेखौ गोदानै आफाद दानायाव जाय बिथांमोननि आखाइ दङ बिथांमोनहा गासैबो बिबानखौ लानो नांगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा लोगोसे गोदानै बर' फरायसा आफाद दानो नागिरनायनि सायाव खेबसेयै सानफिननो थाखायबो खावलायहरो लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदों दि एबसु बायदि गोथार आफादखौ दैदेनबोनाय माखासे दैदेनगिरिफोर आरो बर' हारिनि थाखाय बाथ्रा बुंग्रा बिथांमोनहानो गाव गावनि राजखान्थि गोहोनि मुलाम्फानि थाखाय गोदानै बर' फरायसा आफाद दानायाव नांथाबनानै दङ बारग' EM मनकुमार ब्रह्म आरो बारग' MLA धजेन दांग्रा बिथांमोननि अनगायैबो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनहा जुदि गावसोरखौ बर' हारिनि थाखाय खामानि मावदों सानोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजोंनो खामानि मावदोंमोन होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो फोरमायथियो दि दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो हारि दानायनि बिथिङाव सोलोंथाइ गेलेनाय बायदि बायदि बिथिङाव सोमावसारनायनि गेजेरजों खामानिफोरखौ मावबोदों आरो एबसुआ गोबां सिमां दङ होननानै बुंथिनायजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गासैबो आफादफोरखौनो मदद होनो थाखायसो खावलायदों होननानैबो फोरमायथियो बिथाङा सोलोंथाइ बायदि गोथार फसंथानखौ लानानै UPPL दोलोआ जि राजखान्थि खालामदों बेनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै गोख्रों रावजों सोंखारियो फरायसा आफादा निसिमा खोन्दो बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियना अजद होनाय बायदिब्ला 2014 मायथाइयाव सिगांनि सरकारा आमगुरि ITI कलेजाव अन्थाइ खाम्फा गायसननायखौ UPPL दोलोआ बोखारनानै गावसोरनि अन्थाइ खाम्फा गायसनदों फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2014 मायथाइयावनो बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि आरो जेम्स बसुमतारी बिथांमोनहा ITI कलेज गायसननायाव अन्थाइ खाम्फा गायसननानै बेखेवदोंमोन नाथाय बेखौ बोखारनानै दानि UPPL सरकारा ITI कलेजनि थाखाय वाल लाबोनायाव सिगांनि थाखानाय अन्थाइ खाम्फाखौ बुखुनानै MLA जयन्त बसुमतारी बिथांनि मुङाव गोदानै अन्थाइ खाम्फा गायसननानै बेखेवदों ITI कलेजनि थाखाय UPPL सरकारा बाउन्डारि वाल लाबोनायखौ फरायसा हिसाबै दुंब्रुदै बरायो मानोना ITI कलेजखौ मोनसे आबुं महर होनाया बयनिबो बिबान होननानै बुंथियो फरायसा आफादा नाथाय बिथांमोनहा ITI कलेजनि फाउन्डार अदेबानि गायसनगिरिखौबो मान होनो नांगौमोन सासेया गुबुन सासेखौ मान होयोब्लासो समाजाव मोजां थासारिया फैयो सिगांनि अन्थाइ खाम्फाखौबो दोननानै बेयावनो गोदानै अन्थाइ खाम्फाखौ गायसनोमोनब्ला गाहाम जागौमोन होननानै बुंथियो फरायसा आफादा लोगोसे बुंथिबावोदि बेबायदि सिगांनि अन्थाइ खाम्फा एरखुनानै फिन अन्थाइ खाम्फा बेखेवनाया बियो गिबि खेब नङा बिनि सिगांबो बिजनि सार्केल अफिसावबो बेबायदिनो खालामदों आरो बेबायदि सिगांनि सोरखारनि अन्थाइ खाम्फा एरखुफिननानै गोदानै अन्थाइ खाम्फा बेखेवफिननाय जि कालचार बेखौ दानि सोरखार अदेबानि UPPL सरकारानो लाबोदों होननानैबो गोख्रोङै सोंखारियो आरो सोलोंथाइ बायदि गोथार फसंथानखौ लानानै राजखान्थि खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो खावलायो मानोना सोलोंथाइ फसंथानाव गासैबो गोरिब दुखिया माहाजोन बयबो सोलोंथाइ लानानै गाव गावनि जिउखौ बानायो होननानै बुंथियो बिथांमोनहा दुखुनांथाव जाथाय जिगाबाव अर नांनायजों 3 उन्दै गथ'सानि जिउ खहा बे जाथाया सराइदेव जिल्लानि मराननि दमर दलं साया बागिसायाव जादों सिपन पुलिस थानानि सिङाव थानाय बर'वा हला गामिनि थागिबि 4 उन्दै गथ'साफोरा जिगाब दोनथुमनायनि सिङाव गेलेगासिनो दंमोन बेयावनो हरखाबै अर नांनानै 4नि मादाव 3 गथ'सानि जिउ खहा जादों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला जिगाब दोनथुमनाय सेराव रावबो गेदेर सुबुं गैयामोन गोजाननिफ्राय जिगाबाव अर खामनायखौ नुहुरनानै ओनसोलनि सुबुंफोरा दैजों खोमोरनो थाखायसो ओंखारबोदोंमोन नाथाय बे समाव बिथांमोनहा रावबो मिथियामोन दि जिगाबनि सिङाव उन्दै उन्दै गथ'साफोरबो दङ
उनावसो अरजों खामथार जानायनिफ्राय खारग'लांनो हानाय गथ'साया जिगाब सिङाव गावनि लोगोफोर थाबोनायखौ खोन्थादों। उनाव उन्दै गथ'साफोरनि देहाखौ नागिरनायावसो नुनो मोन्दों। अब्ला गथ'साफोरा 90% खामजोबखाबायमोन आरो सानै गथ'साफोरखौ गोबालायनानै खामथार जानाय हालोदाव बोखांनो मोन्दों, जाय जोबोद दुखुनांथावसिन थासारि सोमजिहोदों। खामथार जानाय गथ'साफोरनि बैसोआ सासे 2.5 बोसोर, सासे 3 बोसोर आरो सासे 5 बोसोर। मुंफोरा बिबान मुन्डा, अनुट मुन्डा आरो सासे। बे अर खामजानाय जाथाया मैया फुंनि 10:30 रिंगासो समाव जादों। अर खामनाय जाथायखौ खौरां मोननानै मन्त्रि जगेन महन बिथाङा खौरां लाहैनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। लोगोसे डिजास्टार मेनेजमेन्टनिफ्राय नखरा 14 लाख रां अनसुंथाइ मोननो गोनां बेखौ होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। जायनाखि बे समाव आबादारिफोरनि नखराव माइ जिगाब थानायनि सम, बेनिखायनो गाव गावनि उन्दै उन्दै गथ'साफोरखौ मोजाङै नोजोर लाखिनो थाखाय बिमा बिफाफोरनिसिम खावलायदों बिथां जगेन महना। मख'नो गोनांदि बे अरा माइ जिगाबाव माबोरै नांजेननाय बेनि रोखा खौरां दासिमबो मोननाय जायाखै। दुखुनि खौरां, दिनैनिफ्राय फिन गासैबो फरायसालिफोरानो थाखो 5 सिम बन्द थाफिनसिगोन। रायजोआव कभिड-19नि गोसारफिननाय आरो कभिड-19नि गोदान भेरिएन्ट अमिक्रननि गोसारनायखौ नोजोर होनानै गोदानै एसअपि फोसावफिनबाय। एसअपिनि बायदिब्ला फारियै गासैबो जिल्लाफोरावनो फरायसालिफोरा थाखो 5 सिम बन्द थासिगोन, नाथाय कामरुप मेट्र' जिल्लायाव थाखो 8 सिम बन्द थागोन। गासैबो जिल्लाफ्राव थाखो 6 निफ्राय सिगांनि बायदि सान बारखावनानै क्लास जासिगोन आरो कामरुप मेट्र'आव थाखो 9 निफ्राय सान बारखावनानै क्लास जासिगोन। नाथाय इन्जिनियारिं, मेडिकेल, टेक्निकेल इनस्टिट्युटनि डिग्री आरो पोस्ट ग्रेजुएट फाइनाल इयार फरायसाफोरनि थाखाय क्लासआ सानफ्रामबो जागोन, नाथाय फरायसाफोरा मोन्नैबो द'जनि कभिड-19 भेक्सिन लानाय जानो नांगोन। हस्पिटालनि अनगायै पाब्लिक प्लेस जेरै हटेल, रेस्टुरेन्ट, सिनेमा हल, शपिं मलफोराव कभिड-19नि मोन्नै द'जनि भेक्सिन लायाबा हाबनो मोननाय नङा। जुदि हाबोब्लाबो रेस्टुरेन्ट, सिनेमा हल बायदि बायदिनि बिगोमाफोरा 25,000 जुरिमाना होनो गोनां जागोन। आसामनि सोरखारि मावख'गिरिफोराबो 15 जानुवारिनिफ्राय कभिड-19नि मोन्नै द'ज भेक्सिन लायाब्ला मावख'आव थांनो मोनला, नाथाय केजुवेल लिभ आरो आर्न लिभखौ एडजास्ट खालामनायनि उनाव लिभ उइदाउट पे, अदेबानि अफिसाव थाङि सानफोरनि थाखाय बेथनखौ दाननाय जागोन। जुदि सोरबा सोरखारि मावख'गिरिफोरा मोन्नैबो द'जनि कभिड-19 भेक्सिन लायालासे मावख'आव थाङोब्ला बेनि बिबाना हेड अफ डिपार्टमेन्टनि जागोन। बेनि थाखायनो गासैबो मावख'गिरिफोरखौ 15 जानुवारिनि सिगां कभिड-19नि मोन्नैबो द'जनि भेक्सिन लानो थाखाय खावलायदों। माल रोगाग्रा गारियाव मानसि दैखांनानै लाङोब्ला होनांगोन 10,000 जुरिमाना। बे गोख्रों आयेनखौ उदालगुरि जिल्लानि डिटिअ'आ उदालगुरि जिल्लानि थाखाय फोसावदों। बिथाङा फोरमायथिदों दि माल रोगाग्रा गारियाव सुबुं दैखांनानै लांनायनि हेंथायै एमबि रुलनि बायदियै पारमिट कन्डिशनखौ सिफायनाय जायो। बेनिखायनो 10,000 रां जुरिमानाजों लोगोसे गारि सालायग्रानि लाइसेन्सखौबो सासपेन्ड खालामनाय जायो। बेनि थाखाय उदालगुरि जिल्लायाव जिल्ला पुलिस, डिटिअ आरो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना गोख्रोङै सिग्रोमनायखौ मावगासिनो दङ। सोरबा सुबुंखौ माल रोगाग्रा गारियाव गाखोनाय नुयोब्ला बिथांमोनखौ बोख्लायनानै बयनिबो नोजोराव गोदान गारि हमहोफिननानै दैथायहरनाय जायो होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि माल रोगाग्रा गारियाव जाबखो जाबखो मानसि गाखोनानै लावखार ओंखाम जानो थाङो, जेराव गोग्लैबाथाय जिउ गोमानायनि आसा दङ। बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों आयेन लाबोनाय जादों होननानै फोरमायथियो। सिगांनि समफोराव 31 दिसेम्बर आरो 1 जानुवारियाव भैरबकुन्द लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव थांग्रा लामायाव गोबां एक्सिडेन्ट जायोमोन आरो गोबांनि जिउ खहा जायोमोन। नाथाय बे खेबाव सासेनिबो एक्सिडेन्ट जायाखै आरो सासेनिबो जिउ खहा जायाखै, जाय गेदेर देरहासारनाय होननानै फोरमायथियो बिथाङा। आरो 31 दिसेम्बर आरो 1 जानुवारियाव खालि सासेनिल' जिउ खहा जादों। बिथाङाबो पिकनिक जाग्रा नङामोन, गाव हारसिङै पालसार बाइकजों फैनानै एक्सिडेन्ट जाफैदों होननानै फोरमायथियो। जम्मु एन्ड काश्मीराव जैश-इ-मोहम्मद उदखारि हान्जानि 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। बडगाम जिल्लानि जलवा, ख्रालपरा, चादुराह ओनसोलाव उदखारि थानायखौ खौरां मोननानै रैखाथि हान्जाया अपारेसन खालामहैदोंमोन। बेयावनो 3 जैश-इ-मोहम्मद उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरखौ गावथारनो हादों। लोगोसे उदखारिफोरनिफ्राय गंथाम AK-56 राइफल आरो गुलि बोखांनो हादों। बे खौरांखौ काश्मीर जन पुलिसआ फोरमायथिदों। आसामाव थांनाय 24 घन्टायाव गासै 1,167 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों। गासै 35,127 नि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनिनो 1,167 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो सानैनि जिउ खहा जादों। थांनाय 24 घन्टायाव आसामाव कभिड-19 पजिटिभ जानायनि जौखोन्दोआ 3.32%। कामरुप मेट्र'आव मैया सानसेयाव 517 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। कभिड-19 नि गोदान भेरिएन्ट अमिक्रननि केसखौबो आसामाव 9 मोननाय जाबाय। बेनि मादाव 3 बारग'नो हाबाय आरो 6 फाहामथाय लागासिनो दं। बे रिपर्टखौ GMCH नि सुप्रिन्टेन्डेन्ट डक्टर अभिजित शर्मा बिथाङा फोरमायथिदों।
हादरावबो कभिड-19 नि बांनाया सानसेयाव 1 लाखनि गोबां जाबाय। थांनाय 24 घन्टायाव 1,17,100 नि देहायाव गोदान कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। थांनाय 24 घन्टायाव 30,836 रैखा मोननो हादों आरो दासान्दि भारताव 3,71,363 सुबुंनि देहायाव कभिड-19 एक्टिभ जानानै दङ। महाराष्ट्रआव दासान्दि 36,265 कभिड-19 पजिटिभ मोननाय जाबाय आरो सोनाब बंगआव 15,421 कभिड-19 पजिटिभ मोननाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।